आब' आंनो पुलिस साख्रि खारनो थाखाय फैसा गैया आब' एसे फैसा दंबा हरलै 1000 2000 होननानै बेसेबां बिहरसयोमोन मानसिफ्रा। दिनै आं मोनसे बिपद जानायाव आंखौ रावबो सहाय होआखै। हाय लोगोफोर, खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहोनाय थाबाय। सनाफोर, आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायनानै होलांगोन होननानै। सनाफोर, दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहा आब' फैसालि ब्रह्मआ दुखुजों गाबदों आरो बियो गावनि दुखुखौ फोरमायदों आरो भिडिअनि गेजेरजों नायलांबानो नोंथांमोनहा मिथिगोन आरो। थुदो लोगोफोर, बिदिबा नायलांबाय थादो मानि थाखाय गाबदों। बै समनि फैसालिया बेसेबां लाइफआव फैयोमोन, दिनै लाइफआव फैनोबो उसुबिदा मोनोना। भिडिअ दाबो दं आंनाव, दंमालाय मा जानो, होनानै होबानो जाबाय खनसे। एबार नायदो, एक्सन क्या लेते हे भिडिअ होनानै आंखौ खनसे सोरबाया भाइरेल खालामबावसाय। एबार माबायदि एक्सन लागोन आङो ना, खनसे ट्राइ नाय आरोखि ना, खनसे खालामबाव। मानसिया जानो होननानै जाया। मा दंमोन मा गैयामोन। बौ बाजाराव रेस्टुरेन्ट दं, खुसबु रेस्टुरेन्ट दं। आं मा खालामो, आं खामायो, आं हारसिं खामायनानै जायो। क'क्राझार गभ कलेजावबो आङो केन्टिं होदों। आं केन्टिं होनानै थाखा फैसा आं बेसेबांखिनि आं खामायनांगौ दिन रात मेहनत खालामदों। मानसिया नसिब, नैबे नसिब जेला ग्रह नक्षत्र नाङोला मानसिया जेबो मिन्थिया, मिथिबाय ना। ग्रह नक्षत्र नाङोबा एबा गाज्रि हावा एबा ख्रिस्टानफोरनि माबायाव मा होनो, सैतान होनो आरोना, गाज्रि। दस्रायाव जोंनि माबायावबा ब्रह्म कुमारियावबा माया होनो। नैबे मेगनजों मोदै गयो, ओरैनो जानो होननानै जायाखै रावबो, मिथिबाय ना। जानो होननानै रावबो जायाखै। आंहाबो दुखु दं, बिखा बिख्लो दं। आं बेसेबां मानसिखौ आं हेल्प होयोमोन, सहाय होयोमोन। माबायावबो फेसबुक पेजनि गेजेरजों बहुत मानसिया आंखौ मोनथिनानै दखान होयो मायो होननानै मोनथिनानै बयबो मानसि आंनाव बिहरोमोन, आब' आंनो एडमिसन खालामनो 1000 हरलाय। फैसा गैया होनबा आं बेसेबां हरस'नानै होयोमोन। आरो सोरबाया होनो, आब' आंनो पुलिस साख्रि खारनो थाखाय फैसा गैया, आब' एसे फैसा दंबा हरलै 1000 2000 होननानै बेसेबां बिहरसयोमोन मानसिफ्रा। आं बेसेबां मानसिफोरखौ सहाय होयोमोन। दिनै आं मोनसे बिपद जानायाव आंखौ रावबो सहाय होआखै। आंखौ ओरैबायदि गाज्रि होननानै हाखर सिङाव दुबि होनोसो नाजादों। आङो फेसबुक पेजखौ आं ओरैनो सालायनो होननानै ओंखाराखैमोन। बै समावबो आं सासे सोरखौबा हेल्प होनो होननानै इउटुब फेसबुक पेज सालायनो होननानै बै समावबो ओंखारबोदोंमोन आङो। दिनै आंखौ फेसबुक पेज सालायनाय लोगो लोगो मानसिफ्रा आंखौ बै समनि बिराद फैसा दं साननानै बिराद मानसिफ्रा आंनाव हेल्प बिहरो। आब' आंनो एथ' फैसा दङबा एथ' सोना हरनो होननानै आं हरोमोनबो। बै समाव आंहा इनकामा बिराद दङमोन। बै समाव खमसे खम आं खामायोमोन 2L 3L सो खामायहैयोमोन आङो बै समाव। आंहा मा जालु एम्बु खुगामोन आंनि थाखाय। आं सोरखौबा बहुद हेल्प होयोमोन आङो बै समाव, बहुद हेल्प होयोमोन। दिनै आंखौ बिराद मानसिफ्रा बिराद गाज्रि नासयदों, बहुद गाज्रि होनदों। सोरनिबा खुगायावथ' रोन्दि गोन्दि बेबायदि खोथा होनदों। आरो साफ्रोमबो मानसिया बैबायदि टाइपनि मानसि जाया दे। साफ्रोमबो मानसिया बैबायदि टाइपनि मानसि जाया। आंनो न' बां लुदों, बेसेबां खस्थ', आंनि फिसायजों आंजों बेसे खस्थ' दिन रात मेहनत खालामनानै न' बां लुदों। दिनै आंनि न'आ
बेसे मोजां न' लुबाय सिङाव आंनो थानो मोनासै ससियेल मिडियानि गेजेरजों मानसिफ्रा बेसे गाज्रि बुंहरदों आंखौ बेखौ दोननो नाङा गामियाव सोनो नाङा गामियाव होननानै बेसे गाज्रि बुंबाय दिनै ससियेल मिडियायाव खोनानाय लोगो लोगो आंनि समाजनि गामिनि मानसिफ्रा आंखौ दोननो थाखाय राजि जायासै दिनै आंहा बेसे खस्थ' ससियेल मिडियानि गेजेरजों बेबायदि बुंजाहरजानानै सरि नोंसिनि गेजेराव जुदि आंखौ एथ'ग्रामानि गाज्रि नुदोंबा सरि मानसि जाफ्लाङो आंनि न'खौ फैसालिया गैलानो होननाय लोगो लोगो सिख्लाफ्रा हां जाहैदों बै न'आव थानो मोनगोन साननानै न'आव थानो मोनगोन थाहै सोरबा हिनजावा बे न'आव आं लुनाय न'आव थाहैसै न'खौनो फानजोबगोन आं मिथिबाय ना मिथिबाय न'खौनो फानगोन आं सिख्लाफ्रा ओरै जागासिनो दं आंनि फिसायखौ लानो थाखाय सोरबाया जाय नों नुगोन ना ओरैबायदि खालामगोन आं बे हिनजावखौ आंनि फिसायजों जाय मानसिया सिथाबदों आरो गलासो आरोना सोर बिमाया जोनोम होदों नोंसोरखौ बेबायदि ससियेल मिडियायाव नोंनि बुस्थुखौ बुंनानै लानो लाजियासै नोंसोरो सासे हौवा जानानै समर बसुमतारी नोंलाय माथो फिसायनि लोदै नांला होनना खारलांदोंमोन समर हरजो बिमानि भाषा लिरनानै हरो ना बिब'नि ना बिनानावनि जितना भी गंदा भाषा है बोल दो आई एम लकी थैंक यू सो मच मानसिया खनसे गाज्रि जायोबा बिमानि गुदुंनिफ्राय गाज्रि जोनोम